खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि 98थि जोनोम सान फालिदों। क'क्राझार सहराव थानाय बागानसालि दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव दुलाराय बर' हारिमु आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि 98थि जोनोम सान फालिदों। अस्टार कामिनी कुमार नार्जारिया इं 1926 मायथाइनि 9 नबेम्बराव गसाइगावनि बामोनफुरा गामियाव जोनोम मोन्दोंमोन आरो इं 1998 मायथाइनि 16 मेआव रुंसारि जालाङो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेलसन दैमारिया आरो अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावजेनो अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि गागि सोलोंसा नयस्रि ब्रह्मआ। मख'जाथावदि हाबाफारि बायदियै बर' हारिमुआव अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि बिहोमा आयदानि सायाव जर'खा सावरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सान बेखौ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। आगुफ्रावबो थाबाय मोनफा मोननै फिसा फिसौ हाबाफारिफ्राव, नाथाय दिनै सेन्ट्रेलि जिखिनि हाबाफारिखौ लादों मोजां जादों। जे समावनाखि बर' हारिमु एबा बर'नि बागुरुम्बा बेखौ मुलुगा मिथिया, मुलुगखौ बाद दोन, मुलुगखौ दोनथ'नानै जों जुदि क'क्राझार एबा आसामनि बाथ्राखौबो रायलायो, आसामावबो मिथियामोन। बै समावनो बियो 1958 मोन जानांगौ। 26 जानुवारियाव दिल्लीयाव लांलायलायनानै जे बाहाय मोनसे आइटेम थायो, माने 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव जे भारतनि जेसेबां थागिबि मानसिफोरनि संस्कृति बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि थायो। थ' दाबो दङ बियो आरो बेवहाय बे प्राइज मोननो हादों भारतनि गेजेराव। थ' बेबायदि मोनसे थाखोआव बोखानानै लांनो हानाय सासे मानसि, बे इंराजियाव जेखौ माने बुङो जे डयेन अफ बर' कालचार, बे डयेन अफ बर' कालचार माने बर'नि हारिमुवारि अख्राङाव बिसोर थरफा थरफा अलंबार, बिथांमोन नङामोनबा जों दिनै बर' हारिमुनि बेबायदि महरखौ नुनाय नङामोन। आरो लोगोसेयैनो दिनै जुदि बुंनो थाङो जे अस्टार कामिनी कुमार नार्जारिनि बागै जे क'क्राझाराव जेसेबां रायलायनाय जायो, बेसेबांबा बोसोर आगोलनो दैखंखलारि जि दैमा बारनाय ब्रह्मपुत्र बारनाय खोला ओनसोलाव दै दुधनৈ बार बांसिन रायलायखायो। बे समफ्राव माने बाहाय थांनानैबो बिथाङा फोरोंहैदों, बहुद बर'नि मोसानाय फोरोंहैदों आरो दिनै बेनिखायनो बेवहायबो दुधनৈ बायदि जायगायावबो जोबोद मोनसे डेभेलप माने फर्म अफ माने बर' डेन्स बहुदखिनि नुनो मोनो। जेरैहाय दा बारदै सिख्ला मोसानायखौ दुधनैयाव नङाबा जेरावबो नुनो मोनलामोन। स' दा बेबायदिनो कामिनी कुमार नार्जारिनि जि अबदान बेखौ जों बावनो नाङा आरो ओंखायनो दिनै हारिमु आफादनिफ्राय मोनसे एजेन्डा लायोबा गाज्रि नङा जे जों मडार्न कालचारेल इन्सटिटिउसनाथ' मेरला दं जोंनाव, डान्स एकाडेमि दं, संगीत एकाडेमि दं, मा दं, खिन्थु बिथांनि मुङाव जोङो दा थागिबि हारिफोरनि हारिमुनि जि मोनसे फसंथान बा जेरैहाय कालचारेल माने जितु सेन्टार एकाडेमि बेबायदि मोनसे सिन्था खालामनो हायो आरोखि थागिबि हारिमुफोरनि। थ' बेखौ फसंनायनि मोनसे सिन्था खालामनो हायो। दा काउन्सिल दं, काउन्सिला मदद होगोन आरो दिनैनिफ्रायनो जुदि इनिसियेटिभ लायोबा जोंनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जेसेबां हायो मदद होनानै बेखौ फसंनो हायो। जे बेबायदि एकाडेमि फसंनायनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामोबा खिलन्जिया मानसिफोरनि थागिबि बियो जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो। दा बिथांमोना प्रप'जाल होनांगौ काउन्सिलाव, दाथ' काउन्सिल गभर्नमेन्टआनो मावजोबो बेखौ आरो बेबायदि मोनसे अफिस बिल्डिं लुनाय मानाय काउन्सिल सिङाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरावबो मावफाला बेखौ काउन्सिलनोनो पावार होबाय। खिन्थु काउन्सिलनि मोजाङै प्रप'जाल दासान्दि हयथ'बा मोनसे प्रसेसआव दं, आं मिथिया, सोंनानै नाया मोजां मावख' जानांगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जादोंमोन 106 बोसोरिया आन्दलनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो
नाजानायावनो बे हारिमु आफादा जोनोम जादों। दा बे समनिफ्राय लानानै दिनै हारिमु बिथिङाव जोबोद सोलायनाय लाबोदों, गोबां खामानि मावदों। खिन्थु दा जोङो मोसानाय दामनायावबो जिहेतु दिनै मोनसे कम्पिटिशननि जुग जाबाय, दा बेवहाय मोनसे स्किल नांगौ जादों। आरो जोङो दा कम्पिटिटिभ वर्ल्डआव मानसिफोरखौ जोंनि हारिमु दोरोंखौ हमथानायावल' दोनबाय थानो हाया, जे बे थांनानैबो थानांगोन आरो बेजोंनो बेहा जिउनि मोनसे राहाबो मोननांगोन। बे बिथिङाव दा ओंखायनो जोंनो बे मिउजिकआवबो मोनसे स्किलनि गोनांथि जादों आरो क्वालिटि इडुकेसननि गोनांथि जादों। बे बिथिङावबो खामानि मावलांगोन होननानै आं सानो। नुजाफैनानै जोंखौ मदद होफैनाय मानगोनां जोंनि बर'नि गेदेमा जारिमिनगिरि मुंशी नार्जारी सारनिसिमबो गोजोननाय थाबाय। आरो बे समाव आङो আমি আজি এটা প্ৰগ্ৰাম ৰাখিছোঁ যে তেওঁৰ যি জন্মবাৰ্ষিকী এইটো উদযাপন কৰিবলৈ, আৰু আমি বিটিআৰ চৰকাৰক बे समाव गोजोनथाव रादाब 9 नभेम्बर जोंनि दिनैनि जे सावरायमेलनि मानगोनां बेखेवगिरि आलासि बिदा गिदिर যোৱাকালি সন্ধিয়া ब्रह्म सारा जोंनि गेजेराव नुजाफैदों। বাবে মই जोंनि खावलायनायखौ मान होनानै बेनि थाखायनो आङो बिथांखौ जोंनि बे गेदेमानि सावगारियाव बिबार बावनो थाखाय आङो बिथांखौ खावलायनो लुबैदों। কিন্তু যোৱা বছৰৰ পৰা আমি কিছু ধুমধামেৰে জাকজমকতাৰে আমি উদযাপন কৰি আহিছোঁ, আৰু এই বছৰো তেনেকৈ আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ। তেওঁ উস্তাদ কামিনী কুমাৰ নাৰ্জাৰী আমাৰ যি বড়ো সংস্কৃতি ইয়াৰ মুখ্য জন্মদাতা বুলি ক'লেও ভুল নহ'ব, কিয়নো প্ৰায় 1956 চনৰ পৰাই নতুন দিল্লীত ইয়াক প্ৰতিনিধিত্ব কৰি আছে। আৰু তেওঁ প্ৰথমে নতুন দিল্লীত ৰিপাব্লিক ডেত বাগৰুম্বা নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিছিলে। ইয়াৰ পিছত বাৰ্ডিছক্লা নিছে। 1957 চন 26 জানুৱাৰীত তেখেতে যি দল নিছিলে বাৰ্ডিছক্লা, এই দলে গোটেই ভাৰতৰ ভিতৰত প্ৰথম স্থান অধিকাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছিল। আৰু সেই পৰ্বতে 26 জানুৱাৰীত ৰাছিয়াৰ পৰা যিবিলাক প্ৰতিনিধি আহিছিলে তেওঁলোকে চিলেকশ্যন কৰি গৈছিল যে এইটো নৃত্য বাৰ্ডিছক্লা ৰাছিয়াতো নিয়া হওক, আৰু এইখিনি কথা চৰকাৰক জনাইছিল। কিন্তু দুৰ্ভাগ্যবশতঃ আমাৰ বড়ো দলে, এই বাৰ্ডিছক্লা দলে ৰাছিয়াত যাবলৈ সক্ষম নহ'ল। ইয়াৰ পৰিৱৰ্তে অসম চৰকাৰে সেই সময়ৰ এই মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী প্ৰফুল্ল কুমাৰ মহন্তদেৱে বিহু দল পঠাইছিলে। ইয়াৰ পিছত পৰ্যায়ত কিন্তু আমি নতুন দিল্লীতো তেনেকৈ প্ৰগ্ৰাম কৰিবলৈ সুবিধা পোৱা নাই। আৰু আমি ইয়াৰ যোগেদি আজি অনুৰোধ কৰিছোঁ যে পৰৱৰ্তী বছৰবোৰত 26 জানুৱাৰীত আমি যাতে বড়ো সাংস্কৃতিক দল লৈ নতুন দিল্লীত আমাৰ নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিবলৈ আমি যাতে সুবিধা পাওঁ, ইয়াৰ বাবে আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ। আৰু আজি আমাৰ ইয়াৰ ঠিক পিছতে উস্তাদ কামিনী কুমাৰ নাৰ্জাৰীৰ অৰিহণা আছিল, এইবিলাক আমি আলোচনা কৰিম। আৰু আমি বড়ো সমাজৰ যিমান গণ্যমান্য ব্যক্তি আছে আমি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ। আমাৰ অসমৰ মন্ত্ৰীসকল আৰু লোকসভাৰ MP, ৰাজ্যসভাৰ MP তথা MLA সকলক আমি নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ। কিছুমান ইতিমধ্যে আহি পাইছে, মই ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আপোনালোক সকলোকে ধন্যবাদ কৰি মই এই ছুটি এইখিনি কৈ সামৰিম। ধন্যবাদ।